Made activist, education reformer, engineer, scientist Sonam Wangchuk बिथाङा माने गावनि थाखाय बिथाङा 21 days माने हांगार स्ट्राइक खालायाखै रायजो राजादोंमोन माने नों आं माने लाइमोनफोरनि थाखायनो आरोना भारतनि माने जेसेबां इन्डियानि जेसेबां युथ्स लाइमोनफोरनि थाखायनो बिथाङा दिनै मा खालामदों 21 days हांगार स्ट्राइक खालामबाय दा हाइकर्टनि अर्डार मथे माने मेडिकेल एक्सपार्टनि अर्डार मथे दा बिथांखौ माने हस्पिटेलाइज जानानै दं बिथाङा माने 21 days आफ्टर 21 days मानोना दा बेबायदि हांगार स्ट्राइक खालामनायनि माखासे माबा दङ अबजेक्टिभ्सफोर दङ थांखिफोर दङ रायजो राजाफोरमोन मानोना बावैसो सिगां माने रिसेन्टलि माने जोंहा निटनि जे पेपारा माने लिक जादोंमोन ना मेडिकेल जि एन्ट्रेन्स बिनि माने पेपारा लिक जादोंमोन आरो जाय पेपार लिक जानायनि जाहोनाव माने 21निबो बांसिन माने स्टुडेन्टसफोरा माने सुइसाइड जानो गोनां जादोंमोन रायजो राजाफोरमोन थ' बिथाङा बिथांनि माने जि दाबि बिथांनि जि डिमान्ड बे डिमान्डआनो जादों माने भारतनि जिनाखि इउनियन एडुकेशन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा मा खालामनांगौ बिबाननिफ्राय रिजिगनेसन होनांगौ बिथांनि दाबिया माने मथा मथि सिस्टेम फेलार होननानै बिथाङा फोरमायदों आरो माने इडुकेसननि जिथुनाखि सिस्टेम भारतनि इडुकेसन सिस्टेम बे माने फेलार होनना बुंदों आरो बिथाङा माने थ' बिनिखायनो बिथाङा बिनि जास्टिस मोननो थाखाय बिथाङा मा खालामदोंमोन दिनैसिम माने 21 days बिथाङा माने हांगार स्ट्राइक खालामबाय रायजो राजाफोरमोन थ' बियो जोंनि लाइमोनफोरनि थाखायनो माने बिथाङा गावनि माने माबाखौ मा खालामदों बावसोमदों आरोना डेडिकेट खालामदों माने थ' बिथाङा सासे जोबोद माने थुलुंगा होगिरि जोबोद थुलुंगा होयो नोंथाङा नुनो मोनगोन ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा खोब माने मोजां माने इमप्रेसार माने गोबां थुलुंगा होयो बिथाङा माने आरो बिथाङा सासे साइन्टिस्ट होननानै जों बुंनांगोन माने माखासे बिथाङा इनभेनसन खालामदों बिथाङा गोबां माने लादाखआव नङा होमबा लादाखआव बिथाङा मोनसे बरफनि माने मोनसे इनभेनसन खालामदों माने थ' बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायोब्ला गुगोलाव सार्च खालामबा मोजाङै साबसिन मिन्थिगोन आरो नाथाय जों मिन्थिगौ जोङो इन्डियानि साफ्रोमबो मानसियानो लुबैदों साफ्रोमबो भारतनि सुबुङानो लुबैदों माने सनाम वांचुक बिथाङा माने थैनो नाङा नङा होमबा बिथाङा सासे हि इज ए गुड इमप्रेसार नङा होमबा हि इज ए साइन्टिस्ट हि इज ए इन्जिनियार ना बिराद माने बेसेन गोसा आरोना रायजो राजाफोरमोन थ' बिथाङा थांनानै थानांगौ नङा होमबा बेखौ साफ्रोमबो हास्थायदों आरो नैबे 20 dateआव माने भारतनि मोनसे फ्रिदम मोनसे मुभमेन्ट जानो थांगासिनो दं आरो बे 20 dateआव माने पार्लियामेन्टआव माबा मोनसे सलुसन जागोन आरो थ' दिनैनि इनफरमेसनखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ